बानलु बाथोन गासिनो नुवाखै नों मोदोमफ्रा माबायदि देरजोब्बाय बानलु बाथोन फुदिनाजों जा गोथाव लोगोफोर ओमफ्राय जोगोनारजों अमाजों ओंख्रि जोंना दिनै ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो एसे अखा हागासिनो अखाया माने बुरजा हायाखै आरोना लोगोफोर माइ गायनायाव एसे दिगदार जाबाय नै जोंनिथिंजाय अखायानो माने एसेल' हायो बुरजा हायाखै अखाया ओमफ्राय लोगोफोर आं नै बाजार थांनो ओंखारदों दिनै बाजाराव मा लायनाय जायो मा मोनबोयो आं भिडिअनि गेजेरजों खोन्थालांबाय थानोसै ओमफ्राय बाजार थाङैनि सिगांनो नै आङो जोगोनारखौ हानानै माने दैयाव सोमनानै गालांखानो नागिरबाय जोगोनाराबो खावसेयानो थैयो आरोना जोंना सानैल' मानसिना आरो सेवो बासिबो दोनजाया जोगोनार ओंख्रिया ओमफ्राय बाजार थाङैनि सिगांनो आं जोगोनार हाबाय थानायाव दाउनोबो आदार होखाबाय दायो आङो बाजार थांसिगोन नालाय लोगोफोर होमबा नायलांदोलाय दायो लोगोफोर नै बाजारनिफ्राय सौफैनानै आङो मनाखौ बोख्लायबाय माने बोस्रांसै आरोना आं लाबोनाय बुस्थुफोरखौ मा लाबोदों नायलाय लोगोफोर आं लाबोदों नै दाउदै हांसोनि बिदै ओमफ्राय आलु ओमफ्राय बै प्लास्टिक गोसोमना अमा बेदर लोगोफोर माने एसे आं भिडिअआव खोन्थालांनि लोगोफोर हांसो बिदैखौ मानो बायनानै लाबोदों ओमफ्राय सिगांनि दाउआ जा डिस्टार्ब ना ओमफ्राय दाउनो आदार होफिनलायबाय आङो आरोबाव खनसे न'नि दाउ जोंना बेनो जाथ'वाखै एसे देरबावबा जागोन होननानै अननो ओंखारो दायो लोगोफोरनि अमा बेदर दाउदै आलु आं लाबोनाया माने हांसोआ बिदैखौ दाखालिहायो जिबौआ जालांजोब्बाय नालाय हांसो गनायखौ ओमफ्राय दा हांसो बिमाया गाबबाय थायो बेखायनो आङो हांसोखौ गोदानैनो बाजाराव हांसो बिदैखौ गोदान बायनानै लाबोनानै हनै होनानै होनोसै दायो नै होबाय आङो अन्थाव बाथाव गाबबाय थायो आइजोंसो दावराव जाबाय थायो खाथि खारफानानै ओमफ्राय अननानै हांसो बिदै गोदान बायनानै होफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै आङो मैगंखौबो सुनानै लाबाय अमा बेदरखौबो दै गुदुंजों रुनानै सुनानै लाबाय दायो संसिगोन लोगोफोर जि सान्दुं गोसा दुंलायबाय एकदम बायो खामानिखौनो मावनो दायो आंना जि गोरान माने जि गिसि दंमोन ना बेखौ जि गिसिखौबो एसे बरनस्रांनानै लानोसै ओमफ्राय गाइखेर बायनो फैदोंमोन आयं बे आयंनो गाइखेरखौ आङो सोनानै हरबाय माने गाइखेर फानबाय आरोना लोगोफोर दायो आयंआ गाइखेरखौ लांनो नागिरबाय ओमफ्राय आंहाबो नै फुदिनाखौ खानानै लांफैबाय फुदिना बाथोन जागोन ना बानलु बाथोनजों बेनिखायनो जा गोथाव मोनो आङो फुदिना बाथोन बानलुखौ खम होनानै देनांगौ बुरजा होनो नाङा नङाबा सान्दुं गोसाना उदैया नस्थ' जायो दायो आङो नै सामब्राम गुफुर लाबाय गरब्रै ओमफ्राय फुदिना ओमफ्राय संख्रि बे संख्रिखौ होबा गोथाव मोनजायो आङो बाथोनखौ ओमफ्राय बानलुखौ थेन्था गारै आरामनो लाग्रोजोबनोसै बानलुखौ थेन्था गारखांनायनि उनाव आङो बे सामब्राम जे आं एवदों बेखौ होनानै देबानो माने मिहि देबानो जाबाय आरो बानलु बाथोन लोगोफोर नोंथांमोना माबायदि देयो एसे गथा दोनो ना मिहि देयो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो बानलु बाथोनखौ ओमफ्राय आङो देनानै लानि लोगोफोर ओमफ्राय हारसिङैनो मावनाय हारसिङैनो देनाय नालाय केमेराया मावनो नागिरो हारसिङैबा ओमफ्राय आङो भिडिअखौ होजोबनो हायासै लोगोफोर नायलांदो ओमफ्राय भिडिअखौ लाइक खालामदो दे दिनै दसेनो अखा दसेनो नै दसेनो सान्दुं दुंलायबाय लोगोफोर ओंखायनो खानायखौ एसे बेबायदि बानायलायदोंमोन आङो एसे हसारनानै जानो होननानै ओमफ्राय आंना ओंख्रिया मोनबाय जोगोनारजों अमाजों गोथाव जादों ओमफ्राय अमाखौ आङो दिनै 100 थाखानि अमाखौनो आङो बोथिनै खालामदों लोगोफोर गरमथारना ओंख्रिफोराबो सेवो आइयाबो माइ हाजिरासो गायदों ओंखायनो एसे बोथिनै खालामबाय आरो फेहेरबाय ओमफ्राय सासेयाव आयौ बारा बुरजा गोग्लैनाय नंला बिदिनो एसे बोथिनै खालामबाय नालाय माखासे एवदबनानै दोनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नै फुदिना बाथोन बिराद गोथाव मोनो आङो बानलुखौ खम होनांगौ सामब्रामखौ एसे बुरजा होनांगौ नङाबा उदैया नस्थ' जायोना बेनिखायनो बानलु गोरान देयोबा एसे खम होनांगौ आरो बानलुखौ ओमफ्राय फुदिना ओमफ्राय सामब्राम गुफुर गरथाम होनानै जा गोथाव जादों लोगोफोर बे आयंमोनाबो एसे जालांगुलायदों जानो लुगैनानै आंनि बाथोन देनायखौ नुनानै ओमफ्राय लोगोफोर आं मोनसे खोथासो होननो नागिरदोंमोन माने नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै आङो खानायखौ कालार होजानो लुगैथारदों जा मोजां मोनो आं खानायखौ कालार होजानो माने गाज्रिथार नुनायखौ होला आरो एसे माबायदिखौ मोजां मोनो माने दखानाव थांनानै ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे खोन्थानो होननानै
माने होमबा नोंथांमोनासो आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोनासो आंखौ अनो बेनिखायनो आं खानायखौ कालार होजानो लुगैदों आरोना लोगोफोर नोंथांमोननो खोन्थाखाबाय आं खायफा सुखुवाना जोंनाबो आइया मोजां मोनथ्रा एसेबो खानाय कालार होनायखौ ओमफ्राय आं खिन्थु होनो लुगैदों ओमफ्राय आंखौ माबायदि नुगोन बेबा मोजांबो मिन्थिया ओमफ्राय गाज्रि नुयोबा माबायदि जागोन बेखायनो फार्स्टआवनो नोंथांमोननो सेयार खालामखाबाय आङो दे आंखौ उनाव दाराय आं खानायखौ कालार होजानो लुगैथारदों बबेयाव हैनाय जायो मोजाङै आङो सानथ'वाखै बेखौ खिन्थु होजागोन आरो कालारखौ होमबा लोगोफोरा ओंखामखौ जानोसै दे जि गिसि बरनलाय माबा हांसो बिदैनो हांसोनो बिदै हैलाय थांलाय फैलायजोंनो खननैसो जाबाय आङो सिलायावनो गोग्लैफिनलायबाय दिनै आरो खालि गोग्लैनायल' जोगोनारजों अमा बेदर बानलु बाथोन लोगोफोर बिराद गोथाव जानोसै आं दे होमबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो ओमफ्राय बयबो मोजां मोनोबा लाइकबो खालामनानै हो दे ओमफ्राय जानोसै आयौ ओंखाम जोसाजों जा गोथाव जादों ओंखामाबो जोसाना जोंना बाथोना हिटमार बा ओंखायनो जादों आयंमोना जा गोथाव बानलु बाथोन हिन्जाव मानसिना ओंखायनो गासिखौबो फेहेरनानै जानो रोंनांगौ आं बायदि 100 थाखानि बेदरखौ बोथिनै जानाय दिनै बेदराबो एसे बुरजा मोन्दों 100 थाखानिया ओंखायनो बानायबाय आङो आइ आंखौ रायबाय थायो बेदर जानायनि ओंखायनो आं एसेल'बो लाबाय आइनो बांसिन दोनबाय मा इसिबां बेदर जायो देहाखौ नायाखै मा नायाखै ओरै होननानै नंनाया नंगौ ओमफ्राय जानाय जायो मा खालामबावनो दरथामल' बेदरा थोबाय आरो बेनो जाबा मेरला जानो हायो आं देहाखौ गिनानैसो बांद्राय एसे दामानि खम खालामगासिनो नुवाखै नों मोदोमफ्रा माबायदि देरजोब्बाय बेमार आजार जाबा सोर नायनो ना ओरैनो रावबो गैखाया जोंहा आइजों आंजोंल' मालाय बिब'आ हाबा जाबाय गावबा गाव खामानियाव बेस्थ' खबरखौनो लाया मासि गोथाव मनिसाया दिनै फैयासै मैयाबो दाख्लैबो फैदोंमोन सानसे मोनाबासो थांनाय जादोंमोन बिमा मोना माइ गायदोंना ओमफ्राय दिनै सोरजों गालांखोथाय बिबौआ थाङाखैदां दिनै दुब्लियाव ओंखायनो बिबौजों गालांबाय
100 थाखानि बेदरखौ सोरहा सोरहा बोथिनै जायो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय आंखौ जा किटा सानबायदां ना किटा नङा माने बिमायानो बिदिनो संनो थिनदों दानो संजोबबा नों दानो बुरजा जागोन होननानै गावथ' बारा जानो हायाना आं जाजोबनाय जायो ओंखायनो जा माबा जासि मोनो बे लोमजासि माबा जेनेबा रावबो गैयाबो ना जोंहा नायनो मानो बेनिखायनो बिमाया गियो आरो मिन्थिखाबायना नोंसोरो नोंथांमोना माने आंना ओंखामाबो थला ओंख्रियाबो थला गासिबो थलाजोब आं दा आइया माइ गायनानै फैनानै बिनिया आग्लायबा आरो एसे जाबावगोन थाथ' लोगोफोर